दिनैहाय बेवहाय क्लासरूम आं एमपि थानाय समाव बेवहाय 20 लाख टाका होनाय जादोंमोन नाथाय कोविडनि थाखाय फैसाया आगोलाव रिलिज जायाखै लेट रिलिज जादोंमोन आरो दिनै बिनिनो 20 लाख टाकानि क्लासरूमा लुनानै हाखांबाय आरो बिनि उनाव फर्मेलि बेखेवनांगौ होननानै आंखौ दिनै पर्बतझरायाव फैनाय समाव जोंनि मानाव गेदेर आगुनि एमएलए बनेन्द्र मोसाहारि बिथाङा खावलायदों बे हिसाबै दिनै आङो बे कलेजाव फैनानै बेखौ फर्मेलि बेखेवफैबाय बीटीसी बिसायख'थिया जोबोद माने गोनांथार जोंनि बीटीसी ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बे खालि राजखान्थि दोलो एबा हानजानिल' साननो गोनां बाथ्रा नङा रायजो राजानि थाखायनो साननो गोनां बाथ्रा जों माबायदि सरकार मोनगोन सोर पार्टिया माबायदि मावगोन जोंनि सोर बिजाथिखौ हरोब्ला मोजां जागोन बे बाथ्राफोरखौ रायजो राजाया दा गावबा गाव साननानै लानांगौ आरो बे मथे रायजो राजाया गावनि लुबैनाय हास्थायनाय बायदि केन्डिडेटफोरनो जुदि भट होनानै देरहाहरनो हायो आं सानो मा बिथांमोननि जेंनाफोरखौ माने सुस्रांनायनि बेलायाव गोबां मदद जागोन गतिके राजखान्थिया जाहैबाय जोंनि मोनसे प्रक्रिया माने मा होनो खान्थि जे जोंनि संबिजित बायदियै जोंनि हादोर जोंनि रायजो आरो जोंनि काउन्सिलखौ सलायनांगौब्ला बेवहाय बिसायख'थि फाथिनानै रायजो राजानि भटजों जोङो माखासे माने थान्दै बासिनाय जायो आरो बे थान्दैफोरनोसो रायजो सलायनायनि दायित्वखौ होनाय जायो आरो बिसोरसो रायजो सलायगोन ओंखायनो जायफ्रा बीटीसी इलेक्शनाव देरहालांगोन बे बिथांमोनासो बीटीसीनि चिफ जागोन बिथांमोनासो बीटीसीनि EM जागोन आरो बिथांमोनासो बीटीसीनि MCLA जागोन खालि बिथांमोनाल' अधिकार दं बे बीटीसीआव सरकारि भाबै मा बिखान्थि लायो मा माने जौगाखांनायनि हाबाफारि लायो माबायदि खामानि मावो बे बिथांमोननि सायाव ओंखायनो बे बिसायख'थिया बीटीसीनि रायजो राजाफोरनि इयुनखौ थिक खालामगोन फैगौ 5 बोसोराव माबायदि जागोन ओंखायनो बे बिसायख'थियाव आं सानो साफ्रोम रायजो राजायानो मोजाङै बाहागो लानांगौ सोरबा बायरायाव खामला हाजिरा मावहैनानै दंब्लाबो बिसोरबो बिसायख'थियाव भट होनो फैनांगौ मानो होननानै बुङोब्ला बे भटआ जों बयनिबो मोनथायल' नङा जोंनि इयुनखौ दानानै लानाय बेखौ नायोब्लाथ' गोब्राब दङ गोरोबलायनायाव मानो होननानै बुङोब्ला 22 केन्डिडेटखौ जुदि फोसावखाबायब्ला दा बेखौ UPPL हानजाया मानिनानै लानो हागोन ना हाया BPF नो हगारनानै होनो हागोन ना हाया आरो BPF आ खौसेथिनि खाथिराव बे 22 माने केन्डिडेटनि गेजेराव साफा सानै सोरखौबा बोखांनानै लाफिननो हागोन ना हाया बे गिबि सावरायनांगौनि बाथ्रा फैगोन आरो आं सानो गोरोबलायनायाव एथ' गिदिर बाथ्रा नङा गोरोबनायाव सेक्रिफाइस नांगौ दा बयबो गावबा गावखौ जुदि सेक्रिफाइस खालामलायोब्ला थारैनो गोरोबनो हायो आरो गोरोबलायनो हायोब्लाथ' खौसेयानो गोहो नङा होमबा सबखौनो खालामनो हायो नाथाय मोगथाङाव राजखान्थि सुबुं आरो राजखान्थि हानजाया बेसेबां गावखौनो गाव माने त्याग खालामनो हायो बे जोबोद गिदिर बाथ्रा ओंखायनो थेवबाबो नाजादों दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थैनाय थांनायनि बाथ्राखौ लानानै खामानि मावो आरो बेखायनो राजखान्थि नोजोरजोंबो बिथांमोनहा लुबैदों जे राजखान्थियारि भाबैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय थोंजोङै बबेबा मोनसे राजखान्थि हानजाजों थाफानानै बा बबेबा मोनसे राजखान्थि हानजाखौ माने गावसिनि मथे खामानि मावहोनो हानाय बायदियै बिथांमोना नाजागासिनो दं जुदिअ बे मोनसे राजखान्थियारि नङै हानजा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेशन अदेबानि बिथांमोना माखासे हारिनि माने नोजोरखौ लाखिनानै इसुनि नोजोरखौ लाखिनानै लुबैदों जे राजखान्थियारि भाबैबो जाहाथे बिथांमोना खामानि मावनो हायो दा खोथाया जाहैबाय राजखान्थि हानजायाव थानाय मानसिफ्रा गावस्रानानै दं बे गावस्रानाया गोबां खारन थायो आदर्शनिबो खारन थायो खामानि मावनायनि सुजुग सुबिदा मोननाय मोनैबो थायो गावबागाव माने रायजोनि प्रतिनिधि जानो लुबैनाय बिनिबो मोनसे सिमां थायो दा बे सिमांखौथ' सोरबा बबेबा नङा बबेबा लेभेलाव माने त्याग खालाम नागारलायनांगोन होमब्लासो जोङो गोरोबलायनो हागोन आरो मा दा ओंखायनो नाजादों मोजां बाथ्रा आरो गोरोबनो हायोबा खोब मोजां राजखान्थियाव आं सानो जायफ्रा पदक्षेप लादों गाज्रि नङा अदेबानि बेखौ मोगथाङाव जाफुंहोनायाव गोबां बेबायदि गोब्राब माबा फैगोन दा बेखौ बेसेबां कनभिन्स खालामनो हायो